खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय स' दायो समा जादों 10 बाजि आरो जोङो माने आंनि हासबेन्ड आरो आंनि न'आव माने आंनि आइनि न'आव थांनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों होमबा दे दिनै बोथोराबो एसे मोजां थान्दा थान्दा अखा हागासिनो मैया हरनिफ्रायनो हागासिनो दा एसे थाइफ्रिगासिनो आरो थेवबो मोजां आरो बेरायनो थाखाय ओमफ्राय जोंना आइया माने न'आवहाय खान्थाल दङ नालाय खान्थाला मोनबाय दा थान्दायावनो जाफैदो बा लांफैदो होनहरबाय आरो ओंखायनो जोङो खान्थालखौनो लायनो थांगासिनो आरो दा नायलांबाय थादो दासो गोथां जागुलायदों ने बिफांफ्रा हाग्राखौ नायदो ने एबार होबथानो हाला एबार सान्दुं दुंफिनबा नोंनि खामानिया जालायनोसै मेल्ला रेडि जागादोसो नोङो दानो बे साननैसोआवहाय एसे रेस्ट लादो अखा हानायावलाय आरो माथो मावनो बेनोथ' अखा हाखांनायनि उनावहाय सान्दुं दुंबा सेस हाग्राखौ सनलायनांसिगोनलाय नै दुब्लियावहाय मालाय दुब्लियावहाय दैया थाजोब्बाय दासो मोजां मोनबाय बे आबादारिफ्रा आरो जोंबो मोजां मोनबाय गुसु जाबाय नालाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खिन्थानो नागिरदों आंनि हासबेन्ड आरो आंनि आइजों मोनसे खोथायाव बिराद मिलायो मोनसे खोथा नङा मोननै मोनथामसो दङ बिदिनो आंनि हासबेन्डआबो आरो आइयाबो खान्थाल जानो बिराद मोजां मोनो खान्थाल गोथां ओमफ्राय साहा लोंनो बिराद मोजां मोनो गरम जा मा जा साहा नांथारगौ माने न'आव थानाय समावहाय आङो ओरैबायदिमोन माने जायखिजाया खामानिखौ थिनोब्लानो आं मावगोन खिन्थु साहा बानायनो थिनबा आं बिराद बायोमोन आरो मानोथाय आं मिन्थिया ओमफ्राय आंनि फंबायासो साहाखौ बिराद मोजां बानायो जेब्ला फंबाया बानायनो रोंनाय जाबाय अब्ला आं बारग'योमोन आरो थां बाबुआनो बानायदो साहाखौ बिदि होनोमोन आरो ओमफ्राय आं आलदा खामानिखौ मावोमोन ओमफ्राय नै दा बियो फैबाय जों दिनै टंला जानानै थांगोन ना दिमाकुसि जानानै थांनो दिमाकुसि अ नै नोंना बाहुबलि बियो बाहुबलिया सफैबाय खिलिकां बाहुबलि नङा ओमफ्राय नोंसोर मानो बाहुबलि दोनामोन नामखौलाय बाहुबलि पार्ट 1 नि लास्ट सिनाव क्लाइमेक्स लास्ट सिनाव adalah Katapaya Utara बेनि उनाव मोनसे दंफां दंमोन बेकग्राउन्डआव ओंखायसो बाहुबलि नामा ओमफ्राय बे जायखौ जों बाहुबलि बिफां होनदोंना बिथिंजायबो जोङो थांजायोमोन खिन्थु जों दिनै थांला बिथिंजाय पानेरि सफैबाय जोङो दाथ' जोङो नै तामुलपुर रडजोंसो थांसै खैराबारिया ओरैजाय थांजायो ओरैजाय टंला सहैगोन बिथिंजाय थाङोबा ओमफ्राय ओरैजाय तामुलपुर रडआव थांबा दिमाकुसि सहैबाय ओमफ्राय जों बेजों थांसै बे साइडजों ओरैजाय थांला आरो नै जों दायो दिमाकुसि टाउन सफैबाय बेनि उनावहाय जोङो लेफ्ट टार्न लागोन लेफ्ट टार्न लानानैहाय न'सिम थांगोन भेरगाव जानानैहाय दिनै सेटारडे ना जेबो जानाय नङा सानडेआवहायबासो बेहाय बिराद भिर जायो सानडेआव बाजार जायो नालाय बेहाय पुरा नै बिनिफ्रायनो जिरायलांखायो मैगं थाइगंफ्राबो आरो मोसौ बिराद लाबोयो बिथिंजाय मोसौनि फालांगि जायो आरो बेहाय मोसौ बायनोबा रायजोफोर नै बेनो आरो बाजारा बेहायनो सानडेयाव जायो गाबोन सानडे नालाय गाबोन जासिगोन आरो बेहाय नै दा जोङो खैराबारि सफैबाय ससे थांबावबानो सहैनोसै जोंहानि न' टाउना ओरैजाय थाबाय आरो जोङो गामि Muna ya? Hello. Ay, tinjay dong.
नै बिबार बागाना फिसासा बिबार बागान दङ बेहाय आं गायलांनाय मेल्ला ओमफ्राय नै बिथाङा खान्थालखौ नायनो थांगासिनो बेगर मोनगोन गोजौ गोजौ सायथारदोंलै एबार बिरादनो ओइलाय गोजौआवसो दङ मोनजोब्बाय ने मैया रानदोंमोननो ओमफ्राय गोथांखौलाय माबाबानो मोनगोन होनदों आरो माबाना खाबानो मोनगोन होनदों आरो गोथांखौथ' बेगर जाजागोनब्रा ओमफ्राय आइमोनहाथ' जागोन ना गोमोन जायो दा आइमोनहाबो नै न'नि थाइजौ न'नि खान्थाल मारै मोनदों थाइजौआ गोदै गोथाव जादो नोंथाङाबो आंहाबो जानोसै पापा सफैबाय खान्थालखौ हाननो थांगासिनो दाना फंबाया हानगोन माने गाहायावनो दङ नालाय बेखौ दानसै आरो ओइ आथाया गोलैबासो हाबाय थ' होमबा रादों ने जानाय नायनि रटेस्ट खालामनायनि बेनो मैया एसे गोदै जाबावगौमोन इथा थेवबो दाबो मोजाङानो आरो बाबु बानायनाय साहा आंथ' बानायानो नै साफा खालामबाय जाफैद' जाफैथों माथो जाखो गाहायाव जानायावसो इन्टारेस्ट बेहा थिग जाखांबाय नोंहा जाला नोंलाय आइया दासो जासिगोन आं बेसेल' जाबाय आइ खान्थाल हानबावनो नागिरदों बायराथिंजायसो थांनानै हाननांसिगोन जोङो दा सान्दुं गोसाथार अखा साहानिखौबो दालायावसो नांदोंथ' आरो अ बाबा होबाय सेस नै माबायावसो थाबाय नै थिङाव सेस खान्थालफ्रा गोरलैयाबो गोलैबायहाय दोननाय जों लांसै बेखौबो ओमफ्राय बे थाइब्रैया गोथां बेखौबो लांसै खान्थाल बेगरबो लाखाबाय जोंहा खान्थाल गोमोन थाइनै खुमब्रा थाइसेबो लाबाय न'आव थाइनाय आं खान्थाल बेगरखौ लेमनानै लाखाबाय दाहाय थांनानै संहैनांसिगौल' आरो खान्थालबो नै लाबाय दहायनि जानो हायैखौ ओमफ्राय नै बेहाय होदों थाइजौ थाइनैसो बेखौबो लाबाय जाबाय आरो ओमफ्राय जोंहा लासै ओंखारलांसै आरो थांनो ओंखारबाय जोंहा नै माल माथा लाबाय माबा माबि दै लादो थांसै जोंनाव माला थाङो मालाबा सम नायनानै औ दोनदो बेयावनो
थालांदों नों थांदोंबालाय थांसै बाय दे था बाय बाय दायो ओंखारबाय न'निफ्राय न'सिम थांसिगोन दायो फिन ओमफ्राय उदालगुरियावहाय आनैमोननाव हाबलांगोन बै जे आंजों माने जोंजों जे बेरायबाय थायोना सानै बिदा फंबाय आंनि बिबोनां सानै बिसिनि न'आवहाय दसे हाबलांनानैहाय न'आव थांसै आरो बांद्राय सम लानाय नङा दायो 1.5 घन्टा लागोन आरो बिनिफ्राय बांद्राय गोजानबो नंखाया लासै लासै थांसै आरो तो भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आरो उनावहाय फिन लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय till then bye